खुलुमबाय। गोजोन फुंबिलिनि गाहाम हामलायनायखौ बयनिसिमबो जासिहरनाय थाबाय। दिनै 13 आगस्ट 2023 इं मायथाइनि सानसेनि फान्जामुथियाव थानाय राशिफोरखौ फरायनो लाबाय। मेष राशि। गोसो थोनायनि लैथोआव गब' हाबगोन, जानो लोंनो खहाबै जागोन। बृष राशि। दाय मावनायनि थाखाय साजा मोनगोन, बयजोंबो नासयजागोन, साना गाहाम नङा। मिथुन राशि। बिदानि थांखिया जाफुंगोन, साख्रिनि मोजां खौरां मोननो हागौ, नखराव गोजोन थासारि सोमजिगोन। कर्कट राशि। बिमाखौ सुखुयै लाखिनो हागोन, आनजादाव मोजां फिथाइ मोनगोन, गोसोआव रंजाखांनाय फैगोन। सिंह राशि। देहाया खस्थ' मोनगोन, गोजाम बेरामफोरा जाखांफिनगोन, जेंना गोनां सान। कन्या राशि। लामा दावबायनायाव खैफोद नुजाथिनो हागौ, गोजान लामा दावबायियानो गाहाम, सांग्रां सोलिनांगोन। तुला राशि। समाजनि मोजां हाबा मावनायनि थाखाय मान मोनगोन, गोसोखौ रंजाखांनाय मोनगोन, गाहाम सान। वृश्चिक राशि। रंजा खुसि थानो हागोन, मोननो गोनां रांखौ मोनफुंगोन, लोगोफोरजों दावबायनो खाबु मोनगोन। धनु राशि। फारफ्रोमबो बिथिङावनो खहा जानो हागौ, गोसोखौ लोरबां मोनगोन, दुखु गोनां सान। मकर राशि। दुखु जारला सहायनांनो हागौ, नखराव जेंना नुजाथिगोन, असान्थि थासारि सोमजिगोन। कुम्भ राशि। सुथुर जामगोन, बयनिबो नोजोराव गावखौ गोजौआव दोननो हागोन, मोजां सान। मीन राशि। मावनो लानाय खामानिफोराव हेंथा नुजाथिगोन, थांखियाव सौहैनाय नङा, गोसोखौ गाज्रि मोनगोन। दिनैनि राशि फरायथिंनाया एसेनोसै। बेजों लोगोसेयैनो बुहुमनि साफ्रोमबो सुबुंफोरनि थाखाय दिनैनि साना गाहामैनो बारलांनो थाखाय आनान गसाइनियाव आरज गाबनाय थाबाय। गोजोन्थों।